नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो हौवा हिन्जाव सानैजों बाजाराव थांनो नागिरदों आरोना। मा लाबोनाय जायो नायनोसै। बैग्रि बिलाथि ओंखारगोन ना ओंखाराथाय बाजाराव? ओंखारो। बैग्रि बिलाथि जानो लुगैदों। ओमफ्राय आरो मा लाबोनाय जाबावो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। फैदो थांसै। मुना लायाखै ओमफ्राय नांलाया? लागोन ना लाया? प्लास्टिकआवनो नुन लाना फैबानो जाबाय। फुलकबिखौलाय माजों संदों दे? फुलकबिजों नाजों संनो नागिरदों। ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो बाजारनिफ्राय मोनफैबाय आरोना। मोनफैनानै ओमफ्राय नै दायो सानजौफुनि संनो जाखाबाय नालाय नै फुलकबिजों नाजों संनोसै। नै जों ना लाबोदोंमोन नालाय एसे नै फुलकबिजों नाजों संनोसै गोथावनो। ओमफ्राय आलु होगोन ना होआ जादों आंहा। होनांगोन ना होनाङा आलु? दरनि आलुखौ खम होनसै ना? फुलकबिजों नाजोंनो संनोसै। ओमफ्रायो आङो नैबेखौनो बैग्रिखौनो मोनगोन ना मोना होनना सानगासिनोमोन आरोना। बाजारावसो मोनो नालाय ओमफ्राय लायनो थांथारबाय आङो हासबेन्डजों एकदम थांफाथारबाय। जि गोदैखा बैग्रियाबो लोगोफोर। जाबाय आं थाइनैसो बैग्रि लाबोबाय। ओमफ्राय नै खेजुर बेखौबो लाबोनो होनना बावनानै थाबाय थायो आरोना। ओमफ्राय दिनैसो आं थांफाबाय नालाय गोसोखांनानै लाबोफाबाय आरोना आङो। नै खेजुर गोदैबो जानाय नायखांबाय आं गासिबखौबो, बैग्रिखौबो इखौबो। ओमफ्राय आरो पपकर्नबो जाखांबावबाय पेकेटसे। ओमफ्राय दासो भिडिअ लाबाय। गोथाव जागोन ना फुलकबिजों नाजों? जागोन। रुदबनांगोन अब्ला फुलकबिखौ ग्लब ग्लब गोदौ होनोसै। ओमफ्राय सुफिननानैसो मोजांनो संनोसै ना नाजों। पानिपुरिबो जाबोबाय थिगसे। भिडिअसो लानाय जायासै। जोंसि गंसे दोनखानांगोन। जानाङै बुस्थु माखा जायोना। बाजाराव थांबाय नालाय जाबाय आरोहाय। नोंथ' लाबोना होफैखाया बिहरबाबो इफोरखो। नोंथ' इफोरखौ जानाय एक्सपार्टखाना। पानिपुरिखौ खि सोरबा जाया जायो ना लोगोफोर? नाय जाबाय खोमा ना होबावनांगौ? मोनबाय। दानो नै फुलकबि रुगासिनो आङो दासो। एवबाय नाखौ एवगासिनो हासबेन्डआ। ओमफ्राय आंहा बिथिंजाय फुलकबिखौ एकदम ग्लब ग्लब गोदौनो होगासिनो। जाबायना? लखबदो। संनोसै लोगोफोर फुलकबिखौ। नायाबो नै एवखांनोसै आरोना हासबेन्डआ। जि फ्राव फ्राव बेरदेरजोब्बाय दसेनो ना? नै बेरदेरबावदो ना? नै आंना फुलकबिया बारा खाथि थानाङा। बेरदेरजोब्बाय ना बिदैया। एरना होनाय एसे। माजों? माजों? जागोन ना? खोबथ'दो दसे। फुलकबिखौ एफ्लेया। आलुखौ दरसे दरनै एफ्लेना होनोसै। आलुखौ खम होखादो आङो। ओमफ्राय एसे दै दङै दैया रानथारथोसै। ओमफ्राय दै हरनानै आलु एफ्लेनानै ना होनोसै।
मा खालामनो होदों आंनो मिथिबाय नोङो मा सामब्राम गुफुरखौ दा गाजा बेरनोसै सम मोजांखौ हो बे थफसियालाय ओइ माया आलुखौ थाइसे देफाना होनोसै नामा इयाव ओंख्रियाव थाइसे सेरबाय ओमफ्राय थाइसे देफाना होनोसै नामा नों सामब्राम गुफुरखौ देदो नोंखौसो देनो होदो आंखौसो देदो होनबाय आं गावखौसो सामब्राम गुफुर बानलु देना होनो लिंहरदो गोदौसिगोन नै ओंख्रियाबो देदो बारा गेब्लेथाराबाबो जागोन खोमा खोबदो नै रुइबायानो रुखानाय नालाय गोदौआखै सम गोदौबाय फुलकबिखौ एफ्लेला आलुखौल' एफ्लेना होनोसै थेब थेबल' दोनगोन दै बारा लाव लाव जाया मेंबायलै आं एरनि हाया नों मेंबाय नै आं माबानि मा जाबावगोनहाय ओंख्रिनि आलु एफ्लेनायल'नो मेंलायनाय मोदोम फबथारबायहाय सामब्राम गुफुर देनानै हरनायखाय नाखौ हरदो आं हरनोसै नङाबा आं हरगोन आरो होजोबनांगौ होजोबाबा सर' होजोबनोसै होजोब देख्रुबना होदो गोदौबाय थाथोंसै मोनबाय ओंख्रिया मोनबाय मोनबाय दे जबजोब्बाय दुन्दिया हरनोसै दै संख्रिफोरा नांगोन ना नाङाखै संख्रिखौ नायाखै र' साखिनायनोसै आं संख्रि नांबावगौ बारा गाबाबो होनाङा आरो ग्रोबनि आं खम होखादोंमोन दहायो गथा गथा जानोसै ना फुलकबिखौ रानद्रायगोन आरो रोसि गैया जागोन जाबाय र' जाबाय ओंखाम जानोसै लोगोफोर गुदुं गुदुंनो ना बिदैखौ जाया आंबो जाया दा आइमोना जाथोंसै फुलकबिखौसो जानो लुगैनाया हाथारलां टेस्टि नोंबो जाया होननानै फुलकबिखौल' होदां फुलकबिनि थाराखौ आं लादो गोथाव मोनजायो आं गोथाव जादोंहाय जोंना भिडिअआनो न'आव थानानै संनाय जानायनिल' जाथारबायना बांसिनानो दा बे जेरावबो बेरायनो थांनोबो हाथ'वा नालाय जोङो ना खर' नोंथ' जाया ना खर' आं लादों मोनसे